खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ फारियै थामथि खेबनि थाखाय दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि महरै फिन सायख'जाबाय। दिपेन बर'आ फिन दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि महरै सायख'जाबाय। क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंनाय एबसुनि थान्दै जथुमजों दिपेन बर'खौ आफादगिरि महरै सायख'नाय जायो। एबसुनि आफादगिरि महरै बियो दिपेन बर'नि थामथि समगान्थि। गुबुन फारसेथिं खनीन्द्र बसुमतारीखौ फैगौ समगान्थिनि थाखाय एबसुनि नेहाथारि महरै सायख'नाय जादोंमोन। बेनि अनगायैबो खुरुमदाव वारि आरो उमेश दैमारिखौ लेङाइ आफादगिरि, दिनेश ब्रह्मखौ लोगो नेहाथारि महरै दानाय जादों। मैयानि बे थान्दै जथुमाव गासै रायजो, जिल्ला, ओनसोलारि आफादफोर आरो खौसेथि हान्जाफोरा बाहागो लादोंमोन आरो फैगौ 2 बोसोरनि थाखाय एबसुनि मोनसे आबुं आफाद दादोंमोन। केमेरानि सिगाङाव गाबनानै दिपेन बर'आ बुङो दि आं थान्दैनि न'खौ गोदान जोलैनो बिबानखौ गथायनो खावलायदोंमोन, नाथाय पुनराया आंनो आफादगिरिनि बिबानखौ होदोंमोन। आंनि गोसोआ गोसोआव दं होनना फोरमायनानै दिपेन बर'आ बुङो दि नोंथाङा जेब्ला आंखौ सोंदोंमोन दि नोंथाङा बिबानखौ नागारनो गोसो गैया एबा आफादआ बिबानखौ नागाराखै, अब्ला बे सोंथिनि फिननाय होनाया जोबोद दुखुनांथाव। आफादगिरि महरै बिथाङा माखासे सर्त आरो सिमा खानानै होदों होननानै दिपेन बर'आ बुङो दि बिथाङा जेब्लाबो हादोरखौ गोनांथि होनानै हादर आरो हादरनि थाखाय खामानि मावलांगोन। राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन नङा होननानै दिपेन बर'आ जातिबादखौ दावगाहोनानै बड'फानि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो खोथा होदोंमोन। हादर आरो हादरनि थाखाय गावनि खामानिनि 100% बाहायनो खोथा होनानै दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथानि 100% मावफुंनाय, बर' बिजोंनि जौगाथाय, गुन गोनां सिबिथाइ, आरोंदायारि आरो बिगियानारि बिखान्थिखौ मावफुंनो हेफाजाब होयो, जाहाथे बेखार लाइमोनफोरखौ साख्रिनि लामा दिहुननो हायो। बेनि अनगायैबो एबसुखौ बांसिन गोहोगोरा महराव जौगाहोनाय जागोन होनना बुंथिनानै दिपेन बर'आ बुङो दि दानिफ्राय साफ्रोमबो एबसुनि मावथिफोरा फोरोंथाय लानांगोन। दि बड'फा केम्प मुंनि मोनसे फोरोंथाय बादा बेखेवनाय जागोन, जेराव एबसु मावथिफोरखौ 3 आरो 5 साननि थाखाय सावस्रि, सोलोंथाय, आखु, गियान बायदिनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन। मख'नो गोनां दि एबसुनि आफादगिरि मासिखौ एंगारगोन होनना गोबां सावरायनाय जादोंमोन। बे बिथिङाव गोबां खुगा फोरमायथिफोरबो जादोंमोन, नाथाय दिपेन बर'नि सायाव फोथायनायजों लोगोसे पुनेनि थान्दै हान्जाया दिपेन बर'नि एबसुनि आफादगिरि महरै सायख'दोंमोन। गुबुन मासिफोराव माखासे गोदान मोखांफोरखौ सोफादेरनाय जादोंब्लाबो मैयानि हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआ आफादगिरि, गाहाय नेहाथारि, लेङाइ आफादगिरि, लोगो नेहाथारिनि मासिफोराव जेबो सोलाय-सोल' खालामाखैमोन। मख'नो गोनां दि 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमानि बड'फा फोथाराव खुंजानाय एबसुनि 57थि मिरुआरि जथुम्मायाव नखर मन्थ्रिनि सौफैनायाव मुखुब जानायनि थाखाय थान्दैफोरनि न'खौ दोनथ'नाय जादोंमोन। बिनि उनाव दोनथ'नाय हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभखौ फिन खेबसेबाव खुंनो थिरांथा लानाय जादोंमोन आरो अक्ट'खौ थि खालामनाय जादोंमोन। थेवब्लाबो हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभखौ खेबनै फावसायनाय जादोंमोन। जोबनायाव मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंनाय एबसुनि मिरु थान्दै मेलनि गेजेरजों फैगौ 2 बोसोरनि थाखाय दिपेन बर'खौ आफादगिरि आरो खनीन्द्र बसुमतारीखौ नेहाथारि महरै लानानै 27 सोद्रोमा गोनां मोनसे आफाद दानाय जायो। नैथि खौराङाव दङ बिजेपि इउपिपिएल गोरोबथानि सायाव सावरायनाय सोलिगासिनो। फकिराग्राम बुन्थनि मेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। बिटिआरनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बिटिसिनि 7 नं फकिराग्राम बियाबनि सिङाव थानाय जगदीयाव इउपिपिएलनि बुथ थाखोनि मेलाव भारतीय जनता पार्टी बिजेपि आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि गेजेराव सोलिबाय थानाय गोरोबथायारि गोरोबथानि सायाव बिबुंथि होयो। दोलोनि मावथिफोरखौ बिबुंथि होनानै प्रमद बर'आ बुंदोंमोन दि बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव गोरोबलायनायखौ लानानै सावरायनाय सोलिगासिनो दं, नाथाय जेबो रोखा बिबुंथि होनाया गोख्रै नङा।
बिथाङा गोसो होनानै बुंदोंमोन दि गासैबो दोलोफोरा आथिखालाव गाव गावनि आफादारि हाबायाव गोसो होदों। दोलोनि दावगानायखौ नोजोर होनानै बर'आ बुङो दि 2020 मायथाइनिफ्राय UPPL दोलोआ गासै ओनसोलावनो गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन जाबोदों। बुथ थाखोनि जथुमाव UPPLनि नेहाथारि राजु नार्जारी, MLA लरेन्स इस्लारि आरो बारग' MCLA अफजल हक सरकारजों लोगोसे गोबां गाहाय दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ आसामनि दैबानाया 5.35 लाख सुबुंफोरखौ जायगा सोलायदों। मोन 15 दैमाफोरा बोहैलांदों। थैनायनि अनजिमाया सा 11 जाबाय। CMआ गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरखौ नायदिंहैदों। आसामाव दैबानाया 22 जिल्लाफोरनि 5.35 लाखनिबो बांसिन सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों। दासिम सा 11 सुबुंफोरा थैबाय आरो सानैया गोमानानै दं। ब्रह्मपुत्र आरो बराकजों लोगोसे मोन 15 दैमाफोरा खैफोदनि थाखोनि गोजौआव बोहैलांनायनि जाहोनाव फ्राय 1254 गामिफोरा दैनि सिङाव दं। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बयनिख्रुइ बांसिन खहा जानाय ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे लखिमपुरखौ दावबायहैदोंमोन। बिथाङा आबुं हेफाजाब होनो खोथा होदोंमोन आरो बुंदोंमोन दि खहा जानाय तटबन्धफोरखौ थाबैनो थि खालामनाय जागोन। अरुणाचल प्रदेशनि रं नदी बान्दोनिफ्राय हगारनाय दैजों दैबानाया गाज्रिसिन जादोंमोन। बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय जिल्लाया श्रीभूमि, बेनि उनाव काछार आरो नगाव। 33,000नि बांसिन सुबुंफोरा 165 रैखाथि बादायाव थागासिनो दं। लामाफोर, रेल लाइनफोर आरो फेरि सिबिथायफोरा गाज्रियैनो गोहोम गोग्लैदों। रोजा अखा हाबाय थानो हागौ आरो गोबां ओनसोलफोरा खैफोदाव दं। 12,000 हेक्टेयरनि बांसिन हाफ्रावबो आबादनि खहा जानायनि खौरां मोन्नाय जादों। रैखाथि आरो रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। CM शर्माया थासारिखौ नायबिजिरनो थाखाय फैगौ काछार आरो दिमा हासावआव दावबायगोन। कंग्रेसनि दैदेनगिरि गौरव गगैआ हा गिसिखानायाव थैनाय सुबुंफोरनि नखरफोरखौ लोगो हमदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ 2008 मायथाइनि हा नांलायनाय बुथारनाय केसआव कक्राझार बिजिरसालिया सानै सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। हानि दान्थे-बिदान्थेनि समाव 2008 मायथाइयाव सासे सुबुंखौ बुथारनायनि दायाव कक्राझारनि जिल्ला आरो सत्र बिजिरसालिया सानै सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। दायनिगिरिफोर आखतार आली आरो आब्बास आलीखौबो 10,000 रां जुरिमाना फोनांनाय जादों। गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कसुमबिल ओनसोलाव जानाय बे गिख्रंथाव जाथायाव हानि बिगोमाथिखौ लानानै गोरोबलायैनि उनाव सैयद आलीखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय जादोंमोन। गसाइगाव पुलिस थानानि केस नं 215-08 महरै रेबथुमनाय गसरखौ गुवारै नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जायनि जाहोनाव जोबनायाव दायनिगिरिखौ खानाय जादोंमोन आरो बिनि सायाव बिजिरनाय जादोंमोन। रायजोआरि बिजिरगिरि निरन्जन रेआ रोखा खालामदोंमोन दि जिल्ला बिजिरगिरिया बिसारनि समाव दिन्थिनाय गासैबो फोरमान आरो फोरमानफोरखौ बिजिरनायनि उनाव रायखौ होदोंमोन। बाथि खौराङाव दङ पान्जाब पुलिसआ 1.5 कौटि रांनि थगायनायनि केसआव गुवाहाटीनि देरसिन डाक्टारखौ खाबाय। मोनसे थुनफावथायारि जाथायाव 1.5 कौटि रां जाख्ल'नायनि केसआव मंगलबारखालि पान्जाब पुलिसआ गुवाहाटीनि सासे गागि डाक्टारखौ खादों। बे हमनाया गुवाहाटीनि गंसे मुंदांखा गावारि देहा फाहामसालियाव जादोंमोन, जेराव गुवाहाटी पुलिसनि हेफाजाबजों थोंजोङै बिथांनि चेम्बारनिफ्राय देहा फाहामगिरिखौ हमनानै लानाय जादोंमोन। दायनिगिरि डक्टर कलिंगा केतन नायकआ सासे मुंदांखा गागि बोसोनगिरि आरो रेडिएसन अनक'ल'जि बिफाननि HOD। पान्जाबनि सिटी करार पुलिस थानायाव केस नम्बर 56/2025 नि सिङाव रेबथुमनाय मोनसे राङारि गथायनायनि गसरजों लोब्बा दं होनना दाय होनाय जादों। बे केसआ पान्जाबनि गंसे देहा फाहामसालिजों सोमोन्दो थानाय 1.5 कौटि केलेंकारिजों सोमोन्दो गोनां। बिथांखौ हमनायनि उनाव डक्टर नायकखौ मोनसे जायगायारि बिजिरसालियाव थिसननाय जादोंमोन आरो आथिखालाव बिथाङा पान्जाब पुलिसनि आवथायाव दं। बिथांखौ ट्रानजिट रिमान्डआव लांनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय पान्जाबसिम लांनाय जादों। अनक'ल'जिनि बिथिङाव डक्टर नायकनि देरसिन आरो मुंखौ बाहायनानै बे जाथाया आसामनि सावस्रि बिफाननि सुबुंफोरनि गेजेराव दुखुनि थासारि सोमजिहोदों। द'थि खौराङाव दङ कामाख्या थानसालिया 4.55 कौटि रां बिथांखिजों महा अम्बुबाची महायगनि थाखाय थियारि। मुंदांखा महा अम्बुबाची महायगआ गुवाहाटीनि कामाख्या थानसालियाव 22 जुननि बेलासिनि 2:56 रिंगानिफ्राय 26 जुननि फुंनि 3 रिंगासिम खुंजागोन। बे हाबाफारिया बांसिन धोरोमारि जागोन आरो बे बोसोराव खुंजागोन, सरासनस्रा मेला महरनिफ्राय बारलांगोन।
दावबायथाय मन्थ्रि रनजित दासआ 2 जुनाव मोनसे नायफामफिननाय जथुमखौ दैदेनदोंमोन। 9 जुनाव बिथांनि थानसालि दावबायनाय समाव जोबथा थिरांथाफोर लानाय जागोन। बे फोरबोनि थाखाय 4.55 कौटि रांनि बाजेट गनायथि होनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 24 बिफानफोरा रैखाथि आरो मोजाङै थांलाय फैलाय खालामनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफोरखौ सामलायगोन। थानसालि ओनसोलनि खाथियाव सेन्देलखौ बोखारनांगौ। गोनांथि जायोब्ला पान्डु र'डआ बड' जानो हागौ आरो गुबुन मोननै लामाया खुला थागोन। जुदि कभिड-19नि नेमफोरा फैफिनो अब्ला बिसोरखौ बाहायनाय जागोन। जेबो भिआइपि एबा भिभिआइपिनि राहा खालामनाय जानाय नङा जाहाथे गासैबो सिबियारिफोरखौ समान नोजोरजों नायनाय जायो। बोसोरफ्रोमबो अम्बुबाची मेलाया भारत आरो गुबुन हादोरनिफ्राय लाख लाख गोथार थावनि दावबायग्रा साधु आरो धोरोमारि नागिरग्राफोरखौ गोसो बोहोयो। शक्ति सिबिनाय आरो तांत्रिक दोरोंफोरजों सोमोन्दो थानायनि थाखाय मिथिजानाय बे हाबाफारिया गुवाहाटीनि फोथायनाय आरो सिबिनायखौ बुंफबहोयो। 7थि खौरांआव दङ कलगाछियायाव कन्ट्रल खोमानायनि उनाव गंसे दावबायारि बासआ फुख्रियाव गोग्लैदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया बरपेटानि कलगाछियायाव मोनसे गिदिर लामा जाब्रबथाय जायो। कन्ट्रल खोमानानै गंसे रैखाथि गोनां दावबायारि बासआ लामानि सेर सेर मोनसे दैजों बुंफबनाय फुख्रियाव गोग्लैयो। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि बासआ हौवाफोर, हिन्जावफोर आरो गथ'फोरजों बुंफबनायमोन। बासआ कन्ट्रल खोमानानै फुख्रियाव गोग्लैनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा जोबोद गोख्रैथिजों बासनि दावबायारिफोरखौ रैखा खालामदोंमोन। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ थाबैनो बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बासनि गोबां दावबायारिफोरा जोखोम जादों। बासनि सासे दावबायारिया बुंदोंमोन दि बिथाङा 2 गथ'फोरजों बासआव दावबायगासिनो दंमोन। बे समावनो बासआ लामाखौ नागारना फुख्रियाव हाबनानै दैयाव गोग्लैयो। दावबायारिनि बायदिब्ला बासनि मासिआ आबुंमोन। जायगानि सुबुंफोरा जोबोद गोख्रैथिजों बिसोरखौ रैखा खालामदोंमोन। गुबुन सासे दावबायारिया बुंदोंमोन दि जाब्रबथायनि उनाव बियो बायजोआव फैदोंमोन आरो रैखाथि मिशनआव थांदोंमोन। बिथांमोनहा फोथायनाय दं दि गासैबो दावबायारिफोरखौ रैखाथियै रैखा खालामनाय जाबाय, नाथाय सोरबा दैनि सिङाव दं ना गैया बेयाव माखासे सन्देह दं। बेनिखायनो बासखौ दैनिफ्राय बोखांनायनि उनावसो गासैबो रोखा जागोन। 8थि खौरांआव दङ गौरीपुराव गिख्रंथाव जाब्रबथाय, मोगा-मोगि सौग्रावलायनाय गंनै ट्राक। धुबरी जिल्लानि गौरीपुराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। गंनै बेसाद रोगाग्रा ट्राकफोरनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव जानाय जाब्रबथायाव सासे सालायगिरिया गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि गुदि खिथा बायदिब्ला गौरीपुरनि फानबारियाव गंनै मालबारि ट्राकफोरा माहारियारि राजा लामा 17 आव मोगा-मोगि सौग्रावलायदोंमोन। जाउनाव गंसे ट्राकनि सालायगिरिया थाबथायो। उनाव जावखांग्रानि हेफाजाबजों ट्राकफोरखौ बोखारनाय जायो आरो थाबथानाय सालायगिरिखौ बिसोरनि गेजेरनिफ्राय रैखा खालामनाय जायो आरो थाबैनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। गंनै गाज्रि रोखोमनि ट्राकफोरनि अनजिमाया फारियै WB57C 4217 आरो AS17B 2689। 9थि खौरांआव दङ आसाम गुवाहाटीआव 3.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावदों। गुवाहाटी आरो गासै आसामावनो मंगलबारखालि मोनाबिलिनि 8:26 रिंगासोआव बांग्रिंजों सोमावग्लुंदोंमोन। बे बांग्रिंनि गोहोआ रिक्टार स्केलाव 3.6। बांग्रिंआ कामरुप जिल्लायाव 10 किल'मिटार हा सिंनि गोथौआव सोमजिदोंमोन। खाफाल मोजां दि अदेबानि दासिम बे हा बान्दोआव जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बेखौ नोजोर होनो गोनां दि आहमदाबादआव IPL फाइनालनि उन्मादनि गेजेराव फैनाय बांग्रिंआ गुवाहाटी आरो आसामनि क्रिकेट अनसायगिरिफोरखौ सोमावग्लुंहोदों। क्रिकेट अनसायगिरिफोरा गावसोरनि सिगाङाव टिभि, मबाइल बायदिजों गेलेनायखौ रंजागासिनो दं आरो ससियेल मिडियायाव बे बांग्रिंनि सोमोन्दै गोबां रंजाथाव पस्टफोर पस्ट खालामनाय नुनो मोन्दों। 10थि खौरांआव दङ रयेल चेलेन्जार्स बेंगलुरु (RCB) आ जारिमिनारि IPL 2025 फाइनालखौ देरहानो हाबाय। देरहानायजों 18 बोसोर नेनायखौ फोजोबदों। रयेल चेलेन्जार्स बेंगलुरु (RCB) आ मैयानि मोनायाव जारिमिननि बिजाबाव गावनि मुंखौ लिरना दोनबाय। नरेन्द्र मदि स्टेडियामाव पान्जाब किंग्सखौ 6 राननि गोजोनथाव देरहानानै गावनि गिबि इन्डियान प्रिमियार लिग बिमुंखौ देरहानो हायो। फ्राय 2 जिथाइनि गोसोखौ दुखु मोननाय आरो खाथि-खाला मिस जानायनि उनाव RCB आ जोबनायाव टुर्नामेन्टनि 18थि खोन्दोआव गावसोरनि बिमुंनि रानस्राव जानायखौ सिफायदोंमोन।
मोनसे गोजौ नारसिननाय फाइनालाव सिगां बेटिं खालामनानै बेंगलुरुआ गावसोरनि 20 अभाराव 199 बादायलु रान बानायदोंमोन, जाय गासै फारियाव गाहाय बिहोमाफोरनि सायाव बिथा खालामदोंमोन। पिबिकेएसआ गावसोरनि गिबि बिमुंखौबो होसोनानै मोनसे साहसगोनां जुजिदोंमोन नाथाय 184-7 आव फोजोबनो हायाखैमोन। बेयो आइपिएल फाइनालाव पान्जाबनि नैथि जेननाय, जाय चेम्पियनशिप गोग्गानायनि थाखाय बिसोरनि नागिरनायखौ बांहोदोंमोन। आरसिबिनि गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय देरहासारनाया गोबां बोसोरनि गोसो बायनायखौ फोजोबो आरो आइपिएल खुगा सल'बाथायाव गावसोरनि जायगाखौ गोख्रों खालामो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।